खुलुमबाय आं बर' मिडियाम दानि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबा साफ्रोमनिसिम खुलुमनाय जासिहरदों आरोना ओमफ्राय दिनैनि भिडिअआ स्पेसियेल जागोन बेखौ होनो लेम्बा आरोना आङो लेम्बाजों दाउजों संगोन स' आङो बे भिडिअखौ नोंथांमोननि गेजेराव मोनसे रेसिपि संनानै शेयार खालामगोन आरोना गाइस थ' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो लेट्स गो आंहा मैगङा मोनबाय आरोना गाइस नोंथांमोना नायनो हागोन माबायदि मोनखो थ' आं बेखौनो संनानै नोंथांमोननो देखायबाय आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे लाइक खालाम आरोना गाइस थ' बाय बाय